जों दिनाव फाइमानि खारन के जों दिनै DDLC एरियायाव दिनै ककबरक साबजेक्ट न रोमान स्क्रिप्ट एस वेल एस इंट्रोड्यूस खायदिनि इंगो टिल प्राइमारि लेवल त ककबरक साबजेक्ट न अबनो जों दिमाना तो जों दिनै एम सानि थाने जों डिपुटेसन थाखायमोन तामसे साखातिन ताम ककबरक खाबो दिनै एम सातो साका जोंनो बो नायनाय हेनाय बर हरनाय इंगे बर दुइटारखौ कायसे बर कमिटि गठन खायनाय बर गारा फाइनाल डिसिजन लानाय इंगे दुइटारनि परे जोंनो सासाव फाइजेसे मालाय बायदि नै आगि रकमा दमा लाइक अमन ति ककद सालायके अबनि ति तो जों आगि तो सालाय जागिया इंगे जों जस किसा ओ सिनि कमिटि जों सालाय तंनाय माता सिनि डिभिजनाल ता तिनी दा बो दुइटारखौ तेसे आसले परे फाइनाल लंनाय आपते दे दुइटारखौ बर फाइनाल माय नि सावो इंगे जों दुइटारनि परे जों तेसे बर ताम फाइनाल डिसिजन नाका आफोर जोंनो बर उतर आन्सार नाय Tapos jara basat personal school ro Kokborok oba ke frag ro bitong ka bat frag ro gyang aidala tapos jara to Kokborok to rungjagai tongo primary level bangla script by ya roman script to guri khub ni man dorong diman ka roman script singkai roman script singkai tai go through roman script ya bangla script jara ko Kokborok script ta normally up to primary level যখন তা এডিসিন আনর বা প্রাইমারি লেভেল ওমে কয়েকটা সিনিয়র বেসিক দङ এডিসিন আনর ओंखाय जों जे दङमोनि अ आंनो सिमबानो जों डिमान्ड खायो जे at least एडिसि एरिया सिमिनो चेंगाखै जावता कारण बावनि प्राइमारि लेभेल सिमि साका थांबा